हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइखौ आंनो लिरदों। खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ क्षमा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आङो खन्थाइनि इसिबां मानि सुर होनो रोङा, थेवब्लाबो आङो नाजादों। सिगाङाव जे हाइ स्कुलाव फरायबोनायाव खन्थाइ आवरायनाय कम्पिटिसन होयोब्ला बाहागो लायोमोन, बेबायदिनो आङो खन्थाइखौ आवरायगोन। बिनि थाखायनो आंनि खन्थाइ आवरायनाया इसिबां मानि मोजां जायाब्लाबो नोंथांमोना खोनासंलांगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। अब्ला आङो खन्थाइखौ जागायलांदिनि। खन्थाइनि मुङा उदां हास्थायनाय। अब्ला आङो जागायलांदिनि। आइनि मेगनाव आं दिनै नुदों दाहा जिंगानि मोदै, हांमा सुराबै गंस्रियै अराय जोंखौ नाहरै। नाजादोंमोन अराय उदां जानो गादबनायनिफ्राय, गोसो जायामोन रावनिबो सिं जाना थानो। दंमारोमोन आइनि मोदैयाव बेसेबांबा गिदिर मिजिं रादा, बुजिनो मोना फिसाफोरा नोंनि गाबनायनि मोदै। हागोनायै उदां जानो जेब्ला फिसाफोरा हायो अराय खौसेथि जालायनो। दाबोनो बुजिनो हाजोबाखै खौसेथिनि गोहो, खौसेथिनि आंखालावनो जानांनाय बर' हारिया आलाय सिलाय। खौसेथि गैयै आबिरनि फाखनजों बेंखनना दोनजानानै गोमानांनाय दिनै बर' हारिया आंगो बर'नि थामोनथाय हादर डिमापुर माइबां काछारनि जोबस्रांनाय रायजो। बेफोर जोबस्रांनाय रायजोफोरा खौसेथिनि आंखालाव नङाथ'। एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।